दानखांबाय सुनानै फोरानगासिनो दा इथिं उगारगासिनो नै दाननायफोरखौ देखायबाय थानाय जायासै भिडिअआ गोलाव जायो नालाय 250तासो सावनायनि बाजेट लादो आरो देग्लाय रास्ता सावलांगासिनो नै हेल' गायरा हेल' गायदो दिस्लायानो गैला आंनिया गंनै ना माल'सो दंसै आंनिया जोंलाबो बायनाय जोब्बाय नै इथिं ओमफ्राय इथिं आरो हांगासिनो Lada. Hello. Bye. Mini dah. Mini dah. Ay, boy sir, gini. Hama kri moजां नुमारदो लाइट थानायबा बांसिन मोजां नुगौमोन लगायखांजोब्बाय लेगाया माबायदि मोनदों लाइट थानायबा जों जोबगौमोन साखै दाबोथ' ख्रि एसे मोजां नुदों दा ने माथो देग्लायसो टप हांदो दा जोंनि माइनफोराव बाखायना हाय बेयावल'सो सोलियो बै सोर खारबोदों बेदरा संखा दानो बेदरनि हारला जाखाबाय Habnasilah itu tau. Ayo. Nih, मा बुंनो सानदों दिनैलाय गोजोननाय मोनदों मोनाखै गोजोननाय बेबायदि साखि जानो हानानै Ayo. Natep Nah, foto लाग्राफ्रा वा मिनि Keraham taruh baju aku masuk paine. Kamu di sini sebuah dia ni. Foto लास्टो मालाय इसनि हासबेन्डआ खेबबाय थादों ओमफ्राय अच्छा रिमिक्स आइटम है ये Harus sangat deh. दे मोजां ला नो मोजां मिनि हाले थादो सानैबो दे मिनि हाले था बेरायना मानसि Ini dah thakla. Foto lainnya lainnya laden. Hebrea.
आर'ज लागासिनो दा आर'ज नै नं बालिस्ता गामिनि काति गासा माइनाव खेराइ फोरबोनि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लागासिनो आरो जोंना Oh my god कितना सुंदरी देख रहा है फोजोंखांजोब्बाय आरोना दा मन्दिर सिङाव आर'ज लागासिनो